आदसा नोंथां गोजोननाय थाबाय गिबियावनो नोंथांखौ बरायबाय जोंनि नैबे हलावहाय दा दिनैहाय जोंनि 13 बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशन बेजों खुंजानाय जि चेम्पियनशिप मैच बेयो सोलिगासिनो दङ मैयानिफ्राय लानानै दिनैसिम जागोन बियो दा मेनलि मैयानि समावहाय जोङो नाम एन्ट्रि लानाय जादोंमोन रिसिभ खालामदोंमोन आरो जेरैहाय जिल्ला हिसाबै जोंना गोजानथार सालबारि थायो बेफोरनिफ्राय बर माज्रा बिथांमोना हर थाफैनाय जादों आरो बेबायदिनो जोङो मैयानि हाबाफारिखौ मावदों आरो दिनैहाय थावलुनि जि फाइटिं बे हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो दहाय फुंनि समावहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोंना फिरफिला बिरहोनाय दंमोन आफादनि जों बेखौ बिरहोयो आरो नब्लां बेखेवनाय हिसाबै इन्डर हलखौ बेखेवनाय हिसाबै जोङो जिल्लानिनो मानगोनां स्पर्ट्स अफिसार बिथां सारखौ लानानै जों बे हाबाफारिखौ मावफुङो बिनि उनाव बिथाङानो थावलिनि जि हाबाफारि मेइन गेम माने बडि कन्टेक्ट कम्पिटिशन बेखौ बेखेवना गालाङो बिथाङा ओमफ्राय दा नैबे समाव बेयो सोलिगासिनो दङ बे बादायलायनाया जाहैबाय मोनसे मार्शियेल आर्टखौनो होनांगोन उसु होननानै बुङो बेयो जाहैबाय बेसिकेलि चाइनिस मार्शियेल आर्ट बियो मोनसे समाव बियो चाइनायाव सोलिजेनदोंमोन दा बियो बारै बारै जोंनि इन्डियायावबो 1989 आव इस्टाब्लिश जादों बे उसु एसोसिएशना ओमफ्राय दा फैयै फैयै जोंनि आसामाव बियो गायसनजाबाय ओमफ्राय बावैसो जोंनि नैबे जिल्ला जि बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशन बियो 2014 आव गायसनजादों दा बे हिसाबै बुंनो थाङोब्ला दिनैहाय उसुआ जेरावबो गोसारबाय आरो उसु प्लेयार जोंनि जि लाइमोनफोर बिथांमोना बेखौ गेलेनायनि थ्रुयैहाय गावनि केरियारखौबो दानो हायो मेनलि जोंना साब जुनियर जुनियर आरो सिनियर युथ बे हिसाबै बाहागो राननाय जादों केटेगरियावहाय जों बांसिनै मोननो हादों साब जुनियरनि गथ'फोरखौ हौवासा आरो हिन्जावसा आरो सिनियर लेभेलावहाय जोंना पार्टिसिपेन्टआ एसे खम आरो युथ हिसाबैबो एसे खम जों मेनलि साब जुनियर आरो जुनियरनि गथ'फोरखौ बांसिनै मोननो हादों आदसा दा नैबे उसु जि फाइटिं बा डेमनस्ट्रेशन उसुआव मेनलि जोंना मा थायो सान्दा आरो थावलु मोननै थायो सान्दाया जाहैबाय कम्पिटिशन फाइटिं कम्पिटिशन ओमफ्राय थावलुआ जाहैबाय डेमनस्ट्रेशन दा बे बिथिङावहाय जोंनि जि भारत सरकार बा आसाम सरकार बा जोंनि बिटिआर सरकार बे बेलायाव जोङो नैबे बावैसो नायोब्ला नुनो मोनो स्पर्ट्सनि बिथिङाव एसे स्टेप लानायखौ नुनो मोनदों नाथाय जोङो जिल्ला आफाद हिसाबै जोङो जि गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि रिनिउमारेसन मोननांगौ जोंना गोबांथार बे कच थायो अफिसियेलफोर थायो जायफोर बिथांमोना क्लाबखौ सामलायो दैदेनो फरायसाफोरखौ फोरोंथाइ होयो दा बिथांमोना जुदि गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे रिनिउमारेसन होनानै थुलुंगाखांनाय होयोब्ला जोङो आसा खालामनो हायो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो गोबांथार बेबायदि मार्शियेल आर्टनि बिथिङावहाय खेला गेलेग्रा जों मोननो हासिगोन दा भारत सरकार हिसाबै जों नैबेखौ बुंनो हायो बा आसाम सरकार हिसाबै जों नैबेखौ बुंनो हायो दा नैबे समावहाय जायफोर नेशनेल बा इन्टारनेशनेल प्लेयार जानो हादों सोरबा गल्ड मेडेल मोनदों सोरबा सिलभार सोरबा ब्रन्ज जायफोर मेडेलिस्ट जानो हादों बिथांमोननो गोबांथार बेबायदि साख्रिनि सुबिदाखौबो होनाय जादों जों बेखौ मिथिदों आरो बावैसो सिगाङाव जोङो मिथिनो मोनदों आं बे समाव नामफोरखौ बावबाय बेबायदिनो अर्जुन एवार्ड बेबायदि होलायनायखौबो जों मोनदों बियो उसुनिनो सासे प्लेयारमोन जाय माने जोंनि हादोरनि मोनसे गोजौ थाखोनि गेलेनाय बिथिंनि बियो बान्था बेबायदिखौ मोननो हायो आरो बेल' नङा जोङो फिजिकेल फिटनेसखौ लाखिनो हायो बेनि गेजेरजों आरो जोंथ' केरियार दानायनिबो मोनसे लामाखौ बेजों नुनो हायो आं बेखौनो खावलायगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ दिनै जों नुनो मोनदों गोबांथार लाइमोनफोरानो जि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोराव जोङो थांनायखौ नुनो मोनो ड्राग्सनि बेलायावनो जा बायदिसिना अभार इउज अफ मबाइल बायदिसिना बेफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोनो दा ओंखायनो आं खावलायगोन जिहेतु उसु बे गेलेनायनि गेजेरजों जों गावनि केरियारखौ दानो हायो आरो गावखौ ड्राग्स एडिक्टेड जानायनिफ्राय गोजानाव दोननो हायो हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे बयबो लाइमोनफ्रा उन्दैनिफ्रायनो बेखौ गेलेनायखौ
बजबना लानांगौ आंगो खालामना लानांगौ आरो दिथागिरिफोरखौ आं बुंगोन जे गाव गावनि गथ'फोरखौ बायदि बिथिङावहाय हगारालासिनो फरायनायजों लोगोसे नैबे गेलेमु बिथिङाव थुलुंगाखांनाय होनायजों सुबिदा होयोब्ला जोबोद साबगौ मोजां जागौ।